खुलुमबाय बे समाव प्रिमियार निउस नायगिरि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोबाय आं गोमसार बसुमतारी बे समाव दं आं सिमेन्ट-सापरि हालामनि सिङाव थानाय नावकाटा हालामनि मोनसे दैमायाव बेहाय 2 नं लुंलुं गामिनि बिरन स्वर्गियारि मुंनि सासे मानसिया गावनि हाखौ नायथावथाव नैबे दैमायाव मैया ना सारदोंमोन बे समाव बिथाङा मैया बे दैयावनो गोदोनानै दासिमबो बिथांखौ नागिरना मोननाय जायाखै दा बे जाथाया बोरै जामारखो बिनि सायाव जों खौरां लानो फैदों दा मोननैसो बाथ्राखौ मिन्थिनो लागोन बे जाथाया बोरै जाखो आरो दसेनि उनाव बे खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव आं लाबोगासिनो दं दा केमेरा पार्सनखौ नैबे दैमाखौ आं देखायनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोबोद दुखु गोनां खोथा जोंहा 2 नं लग्लुं बर' गामिनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं लग्लुं बर' गामिनि बिरन स्वर्गियारि बिथाङा दिनै हरखाबै नैबे जाबजिं नला बेवहाय हरखाबै माने थैनो गोनां जादों जायनि जाहोनाव बिथाङा मैया गावनि हा एसे दखरसे दंमोन बे हाखौ नायफैनायाव माने गाव माने बारनायाव बिथाङा गबनानै थैनो गोनां जादों आरो बेवहाय पुलिस प्रशासननिफ्राय लानानै आरो SDRF माने फैनानै नैबे गोथै सहखौ माने जों दिनै 2 अक्ट'बर खालि जोङो बेखौ दिहुननो हादों गासै रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय मोजाङै मोजां माने बेखौ सहाय सहयोग होफैदों गुबुन गामिनिफ्रायबो फैदों बेनि थाखायनो दिनै गासैबो माने बोखांगिरिफोरखौ आरो लोगोसे नोंथांमोनखौबो बेवहाय नुजाथि फैनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय। बिथांनि बैसोआ जाहैबाय 50 बोसोरनि माने एसे बांसिन जाबायमोन 50। बिथाङा माने नाबो सारनो फैदोंमोन आरो लोगोसे बारनाय समावहाय गावनि जानाखि जे बेखौ लाफानानै बारनायाव बिथाङा माने गबनो गोनां जादों आरो बिथांनि फिसाज्लाया 3 आरो फिसाजो 1 बिथाङा दा माने बिथांनि न'खराव दा माने फिसाज्लाफ्रा गैया गुबुन जायगायाव माने खामानि मावहैनानै दंहैयो फैगासिनो दं बेखौ जों मिथिनो मोनदों बेखिनियानो।